सबायजों दाउजों लाफा भाजा बे बाथोन साखनि आरोना बेरायनो फैदों मालाय सनालि मोनहा रेक्सुखौ लानानै रेक्सु मर्निं गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओरैबायदि दावराव खाथि मा लाखो फैसा मोनसिगोन ना नोङो फैसा मोनसिगोन ना होननानै बुंदां ओमफ्राय आङो गय गोरलै लाखिदोंमोन ना बायनानै नै एसे जानो नागिरनानै एसेल' अख्लानानै जादों आरोना नै एसेल' जादों खर'आनो बोरैबा मोनखांबाय आङो जिरायग्रबलायनांबायसो आं जाफेरखाया गय गोरलैखौ दिनैसो मानोना एसे जानो नागिरदों साइस नुनायखाय अरख्लानानै जादोंमोन थैसिगौसोमोन बेयाव आइमोना हटेलावहाय सिनि एसे लायनानै दै लोंफैनानैसो आराम मोनलायलायबाय थारजिनो थान्दानो ओमफ्राय मानिया दिनै स्कुल गैया न'आव थांबाय माया मार्केटाव थांदोंमोन नालाय फैबाय ओमफ्रायो जोंना इथाया दाख्लैसो गारफैदोंमोन मोजां नङैनो सोलायनानै आरो रिटार्न दिनै लाबोफिनदों आरोना ओमफ्राय दिनैसो बानायगोन मिस्ट्रिफ्रा वालनिफ्राय स' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' बिदिब्ला दसे उनावहाय दे मर्निंनिफ्राय दहाय जेबो भिडिअ बानायाखै बेस्थ'मोन आङो डाइरेक्ट 12टा साराय 12टा जाथ'वाखै दाबो 12टा बारबाय ओंखाम जानो फैबाय आङो न'आवहाय ओंखाम जाना लागोन र' लोगोफोर सबायजों दाउजों लाफा भाजा बे बाथोन साखनि आरोना जाना लागासै लोगोफोर जाबाबो सुख गैया जायाबाबो सुख गैया होननायसो जानसां जिखुनु जालासेबो थानो हाया नालाय रागा जोंबाबो मुड गाज्रिबाबो मुड मोजांबाबो जानांगौ जायो उफाय गैया ब्लगखौनो मोजां बानायफेरनो मोनला टाइमबो मिलायला सानलासो सबायजों दाउ लकेल जानो होनबाय थानायखाय दाउ लकेल जानो होननानै फैसा हरदोंमोन आङो गोबाव जाबायमोन आंबो सबायजों दाउजों जायैया आं माने सबायखौ संनो बायो आङो रुनांगौ मानांगौ ओमफ्राय कुकाराव रुबाबो गोदौफावजोबो ना ओंखायनो बिराद बायोमोन सङामोन लोगो फैदोंना बोराया गैया न'आव बाव थांखो सानैजों दा जाफैनोसै गावसोर खुरनानै आङो जाना थांनोसै जाना लागोसो र' लोगोफोर आं देखायबाय थाना जानायखौ दखानाव सफैफिनबाय आङो लोगोफोर जाखांनानै दुगैनानै एसे जाखाङाखै ओंखाम जाखांनानै न' फोसाबदों आङो रुम थाफैनो नागिरदोंना रुम फोसाबनानै आरो सौखि बोस्लायनानै बे मिस्ट्रिबो लिंनाय बोराय न'आव गैयामोन ना मिस्ट्रिखौ लिंनानै सौखिखौ बोस्लायनानै बे रुमाव सोना दोनखाबाय आङो ओमफ्राय माइखौबो थिखोनानै खेबसेनो सि गोरानखौबो थिखोस्रांनानै दुगैनानैहाय देलायनानै फैबाय आरोना आङो होननानै फैबाय दा मोनायाव स्कुल गैयाना गाबोनबो समफोरबो ओंखायनो दा मोनायाव दालाबासो बेयाव लेखा फरायनो दखानावहाय न'आवनो फरायथोंसै होननानै खोन्थाहरखाबाय आं माखौ फरायनांगौ फरायनाङानो आसुखौ गोलाव जादों स्कुल हानानै लानांगौ गोसो मोजां नङा हादिनि आरोना मुदा एफा मोजां नङा दा लोगो मोनफिनगोन र' गयसो जानोसै आङो रागा जोंदों आङो गयखौ 2 गरथामसो जाद्लाबायनोसै
गय गोथांखौ नङा दे दहाय मा होनो मर्निंआवहाय फिखांबाय ना गय गोथांजों संबार जागोन आरो ना गरनै सबन होनानै देखायथ'ला दे लोगोसे बेरायनो फैदों मालाय सनालि मोनहा रेक्स'खौ लानानै रेक्स' इसोर रेक्स' मोनामबाय जौ जौनो रेक्स' छि गाज्रि मोनामदों इसोर रेक्स' मिगी जानो लुगैदों सनालिनो मिगी लांनो फैदों ओमफ्राय मिगी खाए मसला दिले खाबे ना मसला देवार आगे उठाया देवा लागे ओके जानी सही बाहादुरी আরে মাংসটা পুরা খাবে ওইদিনকা মাংস বানিয়ে রাখছে আমি দরজা খোলা রাখছে পুরা খাওয়া দিছে নিজের মাংস সবগুলা কালকে রাত্রে আবার ইন্দুর খাওয়া দিছে ওর মাংসগুলা সব পেরাই ফিরে নয় বাবানি সনালিয়া মিগি জানো আরে শো না नै बुंसे मिगि जानो लुगैदोंनो मिगि लांनो फैदों दखानाव दंमोन ना जोंनाव गैला मिगिया जोबजोब्बाय दस्रा दखानाव लायहोबाय आं गावनो लायदों सनालिया